खुलुमबाय बयखौबो दिन मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर नै आंबो दिनै फुङावनो थाबनो सिखारदो सालबारि बाजाराव थांनो नागिरदों आरो लोगोफोर बिजों लोगोसे आंहाबो फिसाजोआ सिखारफाबाय ओमफ्राय नै उन्दुलांबायबो ओमफ्राय आङो न'खौ सिबखां ओरिखां लानोसै ओमफ्राय बियाव दा फुथुना दोनथ'नोसै नङा होमबा दर सिबखां ओरिखां थाङाबा आरो खानसिखुरिबो सुबोनो दं आङो हराव सुवाखैमोन आथुर खामानिखौ मावनो गोनां जायो हारसिं नालाय उपाय गैया लोगोफोर नै जों सफैबाय आरो लोगोफोर सालबारि बाजार मोनफैबाय ओमफ्राय मा लानाय जायो नायलांबाय थादो ओमफ्राय लामा आङो बारा भिडिअ लाबोबाय थानाय जायासै नै डाइरेक्ट मैगं लायनोसै दखना ब्लाउस लायनाให้น้องซื้อให้วันนี้ไม่ถึงนะจ๊ะเราไม่จับได้มาไปหาในบินมาเดี๋ยวเราจะमोनफैबाय लोगोफोर न' सालबारि थांदोंमोन बाजार खालामनो बैसागोनि मैगं थाइगंबो माबा माबि लाना फैबाय ओमफ्राय नै बेदरबो लाखाना फैबाय ओमफ्राय आरो माबा जाबाय फैनायाव नै 1:10 जाफैलायबाय आरो मेंग्रुरु मोनलायबाय दिनै आरो माबा गैयैसो अखा हाहां जादोंमोन हराव हादोंमोनानो बोथोरा बायदि मिलु जानायखायसो बारा गरम मोनदिया नहले गथ' लाना बाजार खालामनोबा जा माने खस्थ' जाखायो दिगदार गाबिखायसो जा सनाया दलरै थाबाय थादों ओमफ्राय फुङावथ' जेबो जालांनाय जायाखैमोन साल' लोंलायनाय जादोंमोन ओमफ्राय आरो फिथा थाइसे जाबाय हमनाय ओमफ्राय गाइखेर साहा लोंबाय आरो बिनो ओमफ्राय ओंखाम उखैबाय उदैया खुरदो दा नै आथिं आखाइ सुस्र'नानै नानिनोबो जानाय बुस्थु बानायनोसै आरो माबानोसै मालबाथाया संना जानोसै आरो ओंखाम ओंख्रि बयलार बेदर लाबोदों होजानफायनो सालबारिनो फिसाजों थाङो नै ब्लाउस लाबोदो ओमफ्राय मैखुम लाबोदो मैखुम ओमफ्राय नै मिठाइ लाबोबाय बाटि ओमफ्राय नै आइसक्रिम मोनसे ओमफ्राय पियासबो बायना लाबोबाय पियास गैया ओमफ्राय नै दुन्दियाबो मेथाइ लाना फैबाय आङो बिलाहि ओमफ्राय खारजि थाइनै लाना फैबाय आलुबो लाना फैबाय आलुखौसो दांदो ओमफ्राय नै अखायानो नै दखना दो इदो एखेयानो कालाराल'सो बेलेग इनो ओंखारसावदो माबा दखनाया बिनोल' माबा 1200 1300 इदि दामनि दङ नै माबा
बिनो गोजा दख'नायानो बेलेग गैया बेखौनो लाबोजोब्बाय आरो ब्लाउस दंमोन दस' बबाव थांखो ओइ ओमफ्राय नै आरो ब्लाउस दंबावो नै इ गांसे गोजा इदो इदि एखेयानो ओमफ्राय नै गांसे ओमफ्राय नै सिम्पोल ओरैनो लाबोबाय ब्लाउसआनो गांसे गांनै गांथाम गांबा सयथा ब्लाउस लाबोदो सयखान र' हाबलु ओंखामखौ संलाङो ओंखाम संनोसै Di mana video mana beli? Nggak bisa. Iya mana video mana beli karena? Mahal. Cewek nang beli. Bukakinnya nggak? Tak halu ke? Iya naik dulu mana? Sampai dekat pun anak panas sih. Jadi tek seri dong kalau ada saung lain ada beda lah. Salam hamai. Kalau di sana hay đi rồi hay siêu tốt các bạn với mặt đầm ấy đầm đấy bạn nó xích होमबा लोगोफोर जानायखौ भिडिअ लाबोबाय थाथ'ला दसे खोथा जानोसै दिनै ब्लगा बेखिनिसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनलायगोन होमबा गासैखौबो बाय बाय नै फ्लिपकार्टनिफ्राय पार्सेल सफैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बिसिखाबायमोन आं ओमफ्राय बेखौनो नोंसोरनो दा देखायनो नागिरबाय लोगोफोर मा बियो नोंसोर शेयार खालामनो लुगैलायबाय आरो नायदो आरो होमबा नोंसोरबो मा नानिनो आरो बेयो टाना मोजां नुदोंना लोगोफोर कालारखौ सक्स बिहरदों आङो सक्सआनो गैयामोन नानिना सिगांना पुरुना जाजोब्बायमोन फिसाजोनानै माबा सक्सआनो गैया जाना दंमोन आरो सिगांनिया माने थाबायनायाव गानबाय थायोमोन नालाय मैला जाबाय पुरुनाबो ओमफ्राय नै गोदान मोनसे बिहरदों आङो डिजाइननि मोजां नुनानै अनलाइनाव अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय आरो बबेबा बाजार साजार थांबा हाबा बा जिखुनु थांबाबो आथिं खालि थांबाय थानाय जायो फिसाया बेखायनो बेखौ बिहरबाय दिनै ब्लगा बेखिनिसै बाय बाय